खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' निउस चेनेलनि दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ दुखुनि खौरां। दालायाव बानानै बायदि मैया दाउ गाबो, बिबाराव बानानै सिखिरिया बिदै सोबो। बर' हारिमुखौ जिउयै माहामै सिबिबोनाय, हारिनि हारिमुखौ आगानसे गोजौआव दिखांनायाव मैखोमै बिहोमा होलांनाय जों बयनिबो सिबिनां भुबनेश्वर महिलारिया बे बुहुमनिफ्राय जों बयखौबो नागारनानै थांबाय। अदेबानि मैया 10 नभेम्बराव रुंसारि जाबाय। आसाम सरकारा फोसावनाय फर लेंगुवेज फर्मुलानि सायाव एबसुआ सावरायमेल खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारा फोसावनाय फर लेंगुवेज फर्मुला आरो बर' रावनि आथिखाल थासारि आरो जेंनानि सायाव चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख' काजलगावआव मोनसे थाखोनि सावराय जथुम खुंदों। बे सावराय जथुमाव बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि, मेलेमजिबि, सानसुमै आरो सोलोंथाइगिरिमोनहा बाहागो लाफैनानै सोरखारा बर' बिजोङाव फर लेंगुवेज फर्मुलाखौ जाबसिननानै होनाय जायोब्ला बर' बिजोङा माबायदि थासारियाव सौहैगोन एबा मोगा मोगि जानांगोन बिनि सायाव गावबा गावनि बेसेन बरहा बिबुंथि एबा सुबुरुनखौ होलायो। बाहागो लानाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि बिबुंथि बायदियै बर' राव बिजों आरो हारिनि स्वार्थआव आसाम सरकारा फोसावनाय आरो बर' बिजोङावबो जाबसिनना होनो नागिरनाय फर लेंगुवेज फर्मुलाखौ गनायनो हाया होननानै जयै रोखायै थांखि लायो। बे गोनांथार सावरायमेलाव बर'नि गेदेमा सानसुमै मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लायो। बर' फिसाया 2 सना आरो 1 सिलभार मेडेल देरहानो हादों। अदालगुरिनि अरुण बर'आ जिथि अल इन्डिया पुलिस आर्चारि चेम्पियनशिप उत्तर प्रदेश नयदायाव खुंनाय बे बादायलायनायाव 2 सना आरो 1 सिलभार मेडेल देरहाना मुं लाबोनो हादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबथेना दोनजानाय एक्स एनडिए बिएस केडार आरो टप लिडारफोरखौ मैया बारग' एनडिए बिएसनि आफादगिरि आरो आथिखालनि बिटिसिनि एमसिएलए अमर बसुमतारिया खौरां लाहैदों। बिथाङा खौरां लाहैना बुंथिनाय बायदिब्ला थाबैनो बिथांमोननि केसखौ संबिजिरनि आयेन बायदियै बिजिरना उदां खालामनो हागोन आरो बिनि थाखाय बिथाङा सरकारखौ राहा लानो गुरै खावलायदों। बर' रावखौ आसाम सरकारा बिमा बाथुल नोजोरै माइगाब जुजाइ खालामबाय। बिटिआर ओनसोलनि गंब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरिनि आनजाद होगिरि बिजाथिफ्रा आसाम पुलिस रिटेन एग्जामखौ बर' रावजों लिरनो हागोन। नाथाय बे गंब्रै जिल्लानि अनगायै बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफ्रा बर' रावजों लिरनो हानाय नङा। अदेबानि बिनि सोलाय असमिया नङाबा इंराजि राव बाहायनांगोन। दा बर' रायजो राजाफोरनि गोसोआव गेदेर सोंलु सिखारदों। बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि मोननायनि उनावबो खुंफुंजानो गोनां आसाम पुलिसनि रिटेन आनजादखौ बिटिआरनि गंब्रै जिल्लायाल' माबोरै बाहायजागोन बेखौ लानानै गोजोननाय फोरमायाखै। बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव मा बानबुंथि होयो उन समासो मिथिहोसिगोन। ट्राइबेलफोरा हा गैयाबा थांना थानो हाया। ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होनांगौ। हानि थाखायनो बर'फ्रा आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारदोंमोन, बुंदों ट्राइबेलनि रैखाथि आरो मोनथायनि थाखाय सोमावसारग्रा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। बिटिसिआव आयेन बेरेखा हा दखल खालामना बर' हारिखौ खैफोद लाबोनायखौ लानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ राव दैखांदों। गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि दाबिजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ मैया बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि शान्तानु पि गुदमारिखौ लोगो हमदों आरो सावरायलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फैगासिनो दं साबना हामना बर' मिउजिक एलबाम। गायदां बाजारनि पक'रा एलबामनि शुटिंआ जोबनायनि फारसे। बर' मेथाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा थाबैनो नुनो मोनगोन। गायदां बाजारनि पक'रा एलबामखौ एसबि साइन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थाबैनो आपल'ड होगोन होनना दिहुनगिरि सोरां बसुमतारिया जोंनिसिम मिथिहरदों। बे एलबामा सुपारहिट जागोन आरो नायग्राफोरनि गोसोखौ बोनो हागोन। मिउजिक एलबामाव फावखुंग्रि महरै प्रमिला बर्मन, फावखुंगुराव प्रदीप बसुमतारि, सोरां बसुमतारि, अरगें नार्जारि, थाजिम नार्जारि बिथांमोना फाव खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।